खुलुमबाय आंनि तामुनि बर' नोंथांमोनखौ आं मोनथिहोनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदोंदि फैगौ 28 आरो 29 डिसेम्बर खालाराव लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा बाथि सावरायमा मेला गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि बियाब बाथौ थानसालि सांखाथियाव जानो थांगासिनो दङ आरो बे हाबाफारिनि 29 डिसेम्बर खालारनि हारिमु बिलिफाङाव आं नोंथांमोननि गेजेराव मेथाइ खननो थांगासिनो दङ। बेनिखायनो गलाघाट जिल्लानि गासैबो रायजो राजा नोंथांमोनजों लोगोसे दाब दाब जिल्लानिफ्राय बाहागो लाहैनाय गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। बे समाव बाथौ बिबुंसार नायगिरि गासै नोंथांमोननिसिम गोदान बोसोर 2023 मायथाइनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय बाथौ बिबुंसार जानानै लोगोसे मोनसे खौरां जों फोसावनो सानदों। फैगौ डिसेम्बर दाननि 28 आरो 29 2022 मायथाइयाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि सावरायमेला गलाघाट जिल्लानि सिसुपानि बियाब गोथार बाथौ थानसालिनि नांसापारायावहाय साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद लोगोसे बानजाय आफादा नारा नाथा नाजाबाय थादों। बे हाबाफारिया फैगौ 28 आरो 29 साननैनि हाबाफारिजों दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननायजों लोगोसे गलाघाट जिल्ला आरो बानजाय आफादनि गोख्रों नाजानायजों लोगोसे बे बिथांमोननि आथिखालावहाय बे गासिबो लुफुंनाय थानसालिजों लोगोसे जौसां बायदिसिना खामानिफोरा सोलिबाय थादों। बे हाबाफारिजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा खावलायदों बेबो दोरोङारि धोरोमारि लाइमोन बिथांमोनखौ खावलायहोदों मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो गौथुमखौ खावलायहोदों जे साननैनि हाबाफारियाव साफ्रोमबो सिबियारिजों लोगोसे मोनफ्रोमबो जिल्लानि थान्दै बिथांमोना लैहोर लैहोर बाहागो लानानै बे साननैनि हाबाफारि खुंनो गोनां दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि हाबाफारिया जाहाथे जाफुङो ओंखायनो लाइमोन आफादनि दैदेनगिरि बिथांमोना खावलायहरदों मोनफ्रोमबो जोंनि आसामनि थानाय जिल्ला बिथांमोनखौ जे थान्दै बिथांमोना सम बायदि थांनानै मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि दोरोङारि जि हाबाफारिफोर बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे हाबाफारिखौ खुंफुंनायाव जाहाथे मदद आरो हेफाजाब होयो लोगोसे ओनसोलनि गलाघाट जिल्लानि गासिबो रायजो राजाजों लोगोसे बियाबनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौबो खावलायहरदों दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा जे मोनफ्रोमबो हाबाफारिया जाहाथे नोंथांमोननि मदद आरो हेफाजाबजों लैहोर लैहोर फैनानै जाहाथे हाबाफोरखौ खुंफुंनायाव मदद आरो हेफाजाब जायो। ओंखायनो बे गोदान बोसोर बरायनायजों लोगोसे फैगौ डिसेम्बर दान 2022 मायथाइनि 29 आरो 29 साननि हाबाफारिजों खुंफुंजानाय हाबाफारि जाहाथे लैहोर लैहोर फैनानै हाबाफारिखौ जाफुंनाय मदद आरो हेफाजाब होयो। ओंखायनो जोङो बाथौ बिबुंसारनि जानानै फोसावनायजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि खावलायनायजों लोगोसे जोंनि गासैबो दोरोङारि सिबियारिजों लोगोसे थानाय बिथांमोना बाहागो लायो लोगोसे गेदेमा सानसुमै मेलेमजिबि गासैबो बाहागो लानो थाखाय जोङो बाथौ बिबुंसार खावलायनायजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि खावलायनायखौ जों फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।